जेरैखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनि थाखाय माने बेवहाय बार्थडे पार्टिफोर खालामफैनो हागोन आरो जेरावबा कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो कन्टेक्ट नाम्बाराव खबर लाहरनानै बार्थडे पार्टिफोर खालामफैनो हागोन आरो दिनैनि बे मोनाबिलि धाबा आरो फेमिलि रेस्टुरेन्ट बेखेवनायनि जे ओंथि बिनि ओंथियानो जाहैबाय जे जों बेवहाय जोंनि गेजेराव बेबादि जों मोनाखैमोन नुवाखैमोन खिन्थु दिनै माबानि बरपेटानि राजा बसुमतारिया जे उद्योग लादों बे उद्योगा भबिष्यतनि थाखाय जे मोनसे जोंनि समाजनि शान्ति सम्प्रिति मोनसे लाबोगोन होननानै आं सानो आरो बे जेसेबां मिथिदों बिनि उनाव साबसिन हामसिन मिथिनायखौ जों आसा खालामदों आरो साबसिन हामसिन मिथिनाय लोगोसेयैनो बे धाबाया जे मोनसे जोंनि गेजेराव बयनिबो मोनसे शान्ति प्रिय हिसाबै मोनसे स्थान माबागोन बयनिबो एसे साननाय बयनिबो मोनसे मोजां मोननाय बयनिबो मोनसे आदर जत्न बे समाव फैगोन जों बेखौ आसा बा मिजिंथियो मोजां मोनदों बहुत गोजोननाय फैदों औ जाहाथे जुगामि जायो बहुत दिन जाहाथे थांनानै थायो आरो बयबो जाहाथे फैनानै बेवहाय इन्जय खालामनो हानायनि मोनसे माबा थायो आरोखि आरो रायजो राजाफोरखौ आरो मा खावलायबावगोन जे बेवहाय फैनो थाखाय खावलायगोन ना खावलाया गोजोननाय जनायथ' बहुत बे लामाया जेनेबा क'क्राझार टु बहुत गुवाहाटि थांनाय दा बेवहाय बयबो नुनानै खेबसेब्लाबो हाबलांगोन होननानै जों आसा खालामो आरो लोगोसे गोजोननाय मोनोब्ला आरो मोजां मोनोब्ला संनाय खावनाय बेफोराव माने बयबो हाबनो सुबिदा लानो हागोन आरो गोसोखौ गोजोनग्लाय होनायनि राहा खालामनानै थांनो हागोन आरो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो साननाया बेनो जोंहा बिदा राजाया खुलिदों नालाय ओमफ्राय दहाय फुंनिफ्रायनो हांख्रायहरबाय थादों आंखौबो ओमफ्राय फैयाबाथ' जावजा हरखालायगोन आं बिदाजों उपाय गैया फैखाथारनांगौ ओमफ्राय खुलिनाया मोजाङानो जादों माने ओरै एरियायावथ' जेन'बा मोनसेबो दाबा गैखायामोन नालाय ओरै सालमारा थांग्राथिंबो मोनसेबो ओरै एरियायाव दाबा गैखाया नैबे खाथि खालायावहाय दा दिरबिल थांग्राथिंबो मोनसेबो दाबा गैखाया ओमफ्रायहाय दा ओंखायनो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो नागिरनाया बेनो आरो जेन'बा सोरबाफोर ओंखाम उखैनाय मोननानै रुथि थुथि जेन'बा थारखाफोरजों बोरमाफोरजों दाउफोरजों लकेल दाउफोरजों जालांनो गोसोबा गोसोबायदि एबाराव नायगावनो जालांदो दाबाखौथ' नोंथांमोना मिथिखासिगोन आं लकेसनखौबो देखायना होखागोन नोंथांमोना आंनि चेनेलाव हाबना नायबानो जाबाय ओमफ्रायहाय दा दाबा खुलिदों मोजाङानो जादों आरो दाबानि माबा आइटेमफोरखौथ' नोंथांमोना मिथिखायो दाबायाव मा मोनो बेखौथ' आं खोन्थालायनो गोनांथि गैला आरो रायजोफोर ओमफ्रायहाय दा दाबा बिदा राजाया दाबा खुलिनानै गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनदों आरोखि जेन'बा जोंनि जायगायावबो बेफोरबायदि दाबा थाबाय नालाय मोनसे दा गोसोफ्रा हेपि मोनबाय दा ओरै सालमारा थांनाय नामैनो बेयावबो जालांनो हाबाय सोरबा ओरै गुवाहाटि थांनायाबो जालांनो हाबाय आरो देरफुनाय सेंग्रा लाइमोन सिख्लाफोरनिया जाहैबाय बेनो दाथ' जानुवारि सिजोन आरोना रायजोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो दिरबिलावथ' दा पासथाबानो हैयो नालाय पुलिसफ्राथ' पासथाबानो हैयो नालाय ओरै फैदो स्ट्रेट लोंफैदो ब्लड थांदो बाखि नट एलाउड बाखि जानाय नङा आरो रायजोफोर बार्थडे पार्टि औ दा बिदा राजायाहाय माने हल रुम मोनसे बानायदों बेहाय जेरैखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनि थाखाय माने बेवहाय बार्थडे पार्टिफोर खालामफैनो हागोन आरो जेरावबा कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो कन्टेक्ट नाम्बाराव खबर लाहरनानै बार्थडे पार्टिफोर खालामफैनो हागोन आरो এইটো স্থায়ী হিচাপত মই এটাই মানে ভাল লাগিছে তো আজি আমাৰ নাই কোকৰাঝাৰ আৰু বহুপুৰ ক'ব গ'লে 15 কিলোমিটাৰ তাৰ মাজত এটা যদি ৰেষ্টুৰেণ্ট খুলিছে বা দাবা খুলিছে আজাদ বসুমতাৰীয়ে সেইটো আমি ধন্যবাদ দিব লাগিব কাৰণ ইমান ডিষ্টেঞ্চত যোৱাত মানে লং জাৰ্ণিং যিবিলাকে কৰে ক'তবা যে বহি তেনেকৈ এটা ভাল ৰেষ্ট ল'ব তেনেকুৱা কোনো ঠাই নাই আমাৰ তাতে ইমান ডিষ্টেঞ্চত আপুনি চাওক আমাৰ কোকৰাঝাৰৰ পৰা গুৱাহাটী যিবিলাক অফিচাৰবিলাকে আছে ইহঁতে গুৱাহাটী চাকৰি কৰে তো যাওঁতে ইহঁতে ক'তবা যে ৰেষ্টুৰেণ্ট মানে তেনেকৈ এটা অলপ মানে পানী খাই যাব বা ৰেষ্ট লৈ যাব তেনেকুৱা সুবিধা নাছিল তো মই আশা কৰোঁ তেনেকৈ এটা নৱপ্ৰজন্ম যিটো আমাৰ আজাদ বসুমতাৰীয়ে তেনেকৈ এটা বিজনেছ পাৰপাছত আমাৰ ট্ৰাইবেল হিচাপে যিটো উদ্যোগ লৈছে এইটো মই ভাবোঁ এইটো আশা কৰোঁ যে ভৱিষ্যত এখেতৰ মন যিটো কামনা এইটো পূৰ্ণাংগ হ'ব এইটো আশা আছে আৰু নৱজন্ম আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকো তেনেকৈ এটা এনেকুৱা যদি বিজনেছ পাৰপাছত যদি দাবা খুলি পেলাই তেনে এটা বিজনেছ পাৰপাছত যদি আহিলে নিশ্চয় উন্নতিত আগবাঢ়ি যাব এইটো আশা ৰাখিছোঁ মই